जे बिटिआराव मा दङ गैया बिटिआरा मुङानो बेसेबांबा गोजौखा इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ एनसिआर नाय नेशनेल केपिटेल रिजन दिल्लीयाव नेशनेल केपिटेल रिजन बिनि उनाव गावनि जातिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय गुबुन स्टेटनिफ्राय आसामाव केसफोरखौ लाबोजोबनाय एक्स एन डि बिफोरनिखौ खोनानो मोन्दों जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिया स्टेट गभर्नमेन्टखौ दाखालिनिफ्रायनो प्रेसार होदों बा बिथांमोनखौ नारसिनबाय थादों बिथांमोनखौ फोरमायबाय थादों बुंबाय थादों गुबुन स्टेटआव जायफोरनिया केस दं बिथांमोननिखौ दान मोनसेनि गेजेराव आसामाव ट्रान्सफार खालामनायनि बाथ्रा लोगोसे मोननाय मोनिनि जायफ्रा मोनाखै बिथांमोननिखौबो मोनहोनायनि खामानिखौ मावनो थांगासिनो लोगोसे आरो जायफ्राहाय मर्टियास मुंख्लं जालांनाय न'खर बिथांमोनाबो जायफोरनिया भेरिफिकेसन जायाखै बिथांमोननिखौबो भेरिफिकेसन खालामहोनायनि खामानि दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिया फिन आरो बेफोरखौ मावफिननो गोनां जादों 4 बोसोर दिनैहाय सरकारावनो दङ जोंनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी जों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी गोबां इएम एमएलए एमसिएलए दङ नाथाय बिथांमोना मा खालामदों दिनैसिमबो जेबोखौनो मावाखैखौनो होननानै बुंनांगोन मावदोंब्लाबो दिनै बारा बेफोरबायदि एथ'राब माने गुबुन स्टेटनिफ्राय आसामाव लाबोनाय केस बेफोरखौ मावफुंनायखौ जों खोनानोबो मोनाखैमोन बिथांमोननिफ्राय मोजां राव बाथ्रा बुंनायफोरखौबो जों खोनानो मोनाखै रासिन बे खामानिखौ मावनांगौमोन गबिन्द बसुमतारीनि दायित्व आरो इएम रन्जित बसुमतारीखौ दिनै बुंनो थाङोबा गोबां खोथा ओंखारगोन नाथाय बुङोब्ला बिथांमोना लाजिबो मोनगोन नाया नङा नायोबो बुजियोबो नाथाय बिथांमोनखौ बुंबाबो दा मा खामानि दङ खिन्थु बिथांमोननि भेलिडिटिया जोबनो थांगासिनो दङ बारा गोबाव गैला 7 दानबो गैला ना बिनि गेजेरावनो बिथांमोननि जाखिनि भेलिडिटि दङमोन जाखिनि बिथांमोना पावार दङमोन बियो बायनो थांगासिनो दङ आरो जोबनोबो थांगासिनो दङ रन्जित बसुमतारीया इएम जानो मोनफिनगोन ना मोनफिना जों बेखौ साननो गोनां जाना फैदों आरो फिन जुदि बिथांमोना इएम जायोब्ला एक्स एन डि बिनि जायफ्रा मोनाखै बिथांमोननि खामानिखौ माबोरै मावगोन आरो डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना मा मावगोन फैफिनोब्ला जाय एनडिएफ बिफोर इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि बिथांमोना मा जोबस्रांनो थांगासिनो दङ नामा जों बेखौ नेनानै थानांगोन दा आंनि नुहुरनाय खिन्थु गबिन्द बसुमतारी बिथां 100% देरगोन रन्जित बसुमतारी जिसिबां एनडिएफ बिफोरनिफ्राय देरहानानै थांनाय जायफ्रा दिनैहाय इएम मोननो थाखाय बिबान मोननो थाखाय सानजारां मोना बेसेबां प्रमद बर'नि उन खारफाबाय थादोंमोन सानजारांमोन बायदिया प्रमद बर'खौ केस होना दोनदोंमोन दान मोननैसो प्रमद बर'जों लाफाबाय थानायावनो दिनै सानजाराङाबो आन्दायनानै दङ लामाखौ नुवाखै बबेजों थांबा मा जागोन मा मागोन खिन्थु बिथांमोना जेबो दायथ' मोना नैबे 2024आव इलेक्शन जेसेबां दिनसिम थागोन अब्लासिमहालागै सोरबा सावरायग्रा होन सोरबा नैबे सानजारां होन माब्लाबाबो इएम बिबानाव मोननाय नङा बे रोखा जानानै दङ दिनैनि नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिजननि इउनाइटेड फराम एक्स एन डि बिया बे हाब्रुबिल कमिउनिटि हलावहाय दिनै मोनसे गोनांथार मोनसे सावरायमा लानाय जादों दा बे सावरायनायाव आङो दिनै बाहागो लाफैदों दा बे बाहागो लाफैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 21 अक्ट'बराव 2024 डेटआवहाय इउनाइटेड फराम एक्स एन डि बिनि नैथि मा होनोखौ जोनोम सान दङ बे जोनोम सानाव जोनोम सानखौ दैदेनलांनो थाखाय आंखौ मोनसे
आरसि कमिटिनि चिफ कनभेनर हिसाबै दानानै होनाय जादों। दा बेजों आंजों लोगोसे जोंहा कनभेनर हिसाबै जोंब्लाव ब्रह्म आरो लोगोसे आगोमा मुसाहारि आरो लोगोसे मोनाबिलि नार्जारि आरो लोगोसे बिनायसा ब्रह्म। दा जोंखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय आरसि कमिटि हिसाबै दाना हरबाय। बिनिफ्राय बे आरसि कमिटिनि सिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। जे जायगायाव बे जायगायानो जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्सआव बेयो जानो थांगासिनो। बेनिखायनो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंनि जिल्लानि सिङाव खुंनाय हिसाबै जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै साब डिभिजन दैदेनगिरिफोरखौ लानानै बे जोनोम सानखौ बारहोहरनो थाखाय जोङो मोनसे साब कमिटि दाना होफैनाय जादों। बे साब कमिटियाव दिनै जोङो 6-7थासो डिपार्टमेन्टखौ लानानै मावफुंना लानो हानाय जाबाय। बे साब कमिटिनि थ्रुयैनो 21 तारिखआव जानो गोनां 21 अक्ट'बराव जानो गोनां इउनिटि फराम XNDP-नि जोनोम साना गाजा गोमजायै मोजाङै मोजां खुंफुंलांजागोन। आरो बे जोनोम सानावहाय जोंहा ओंखाम दङ, फ्रि हिसाबै जों जाहोजोबनो हागोन। गारि घरा जेरै जों लकेला फ्रि होनाय जागोन। बेबो जोंनिफ्रायनो थांनाय जागोन आरो मथा मथि इउनिटि फराम XNDP-आनो जिल्ला हिसाबै बेखौ दैदेनगोन। आरो बेनिफ्राय बेवहाय जों बाहागो लाबोगोन धेमाजि जिल्लानिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु गवालपारानिफ्राय आप टु कार्बि आंलंनिफ्राय आप टु गलाघाटनिफ्राय दिनै आप टु बिटिआरनि सिङाव जेसेबांनाखि जिल्लाफोर दङ दिनै बे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बे इउनिटि फराम XNDP-नि नैथि जोनोम सानावहाय गाजा गोमजायै गैयाब्लाबो 3,000निबो बारा हयथ' जानो हागौ। नाथाय बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआ जों खोनादों 1200 जनल' जायोनो, 1200 जनल' केपासिटि। अब्लाबो बिथांमोना दिनै बुंहरदों गुबुन गुबुन माबानिफ्राय जिल्लानिफ्राय जे जों जेरैखिजाया सहैगोन 500, 200, 300 सहैगोन बिदि बाथ्रा बुंदों। दा बिथांमोना फैनो नागिरनायखौथ' जों बादा होनो हाया। ओंखायनो जोङो मेक्सिमाम ओइदिनखालिनि बे जन्म दिनखालि जोनोम दिनखालि इउनिटि फराम XNDP-आ जेसेबांखि फैया मानो जों बेखौ जाहोनो थाखाय जों दिनै रेडि जाना दंखायो। बेनिखायनो टेनसन लानांगौ गैया। बेनिखायनो आं दिनै खावलायदों इउनिटि फराम XNDP-नि सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बा इउनिटि फराम XNDP-नि जोनोम सानखौ दैदेननो थाखाय चिफ कनभेनर हिसाबै जेसेबांनाखि बारग' NDP-फोर दङ नोंथांमोना जाहाथे जेबो भुल बुजाबुजि सानालासिनो बे इउनिटि फरामनि जिहेथु जोनोम सानावहाय थांनानै जों इउनिटि फरामा 2 बोसोरावहाय दिनैसिमावहाय जोङो आसाम स्टेटजों थाफानानै दिनै जों माबायदि खामानि मावबोनो हाखो, दिनै माबायदि पर्यायाव दङ, दिनैहाय रन्जन दैमारि सारा जे दिनै मोजां मोनसे मेसेज मोननो थांगासिनो दङ। आरो 56 सेन्ट्रेल जेलाव थानाय सेंग्राफ्राबो दिनै मोजां मोनसे खबर मोननो थांगासिनो दङ। आरो आउट अफ स्टेटआव थानाय केस आरो आउट अफ स्टेटआव थानाय जेल थानाय बिथांमोनखौ दिनै थाबैनो बे मास मोनसेनि गेजेरावनो दिनै बे स्टेटआव लाबोजोबनानै बेखौ फोजोबनो थाखाय दिनै थांखि लानाय जाबाय आसाम गभर्नमेन्टआ। आरो बेजों लोगोसे एक्सकिजिया हिसाबै दिनैहाय जोंहा मोननो थांगासिनो आरो रिहेबिलिटेसन हिसाबैबो दिनैहाय 678 मोननो थांगासिनो। एक्सकिजिया हिसाबै 620 मोनगोन। आरो बिनि उनावनो लोगो लोगो आरोबाव जों स्कुटिनि खालामबावनो नागिरदों 1400नि बारा दिनै बिथांमोना खालामबावनो थाखाय दिनै आसामनि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारा इउनिटि फराम XNDP-नि बेखिनि मेसेजखौ होनो थांदों। दा बेनिखायनो इउनिटि फराम XNDP-आ आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां CM सारखौहाय दिनै धन्यबाद होदों। आरो लोगोसे दिनै जोंखौहाय जाय बिथाङा दिनै लामा होजेनदों, लामा गाजोन होनो हादों, आसामनि बुंथिगिरि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सारा जोंनि जिखिनि मावदों बेखिनियाव जोबोद मोजां मदद होदों। जों जेबायदि लुबैदों बेखिनिखौ दिनै बिथाङा मदद होबाय थादों। बेनिखायनो सारनिसिमबो इउनिटि फराम XNDP-नि जानानै धन्यबाद जासिदों। जोबथानायावहाय फैगौ 21 तारिख अक्ट'बरावहाय बे फाउन्डेसन इउनिटि फराम XNDP फाउन्डेसनावहाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय आलो गोजोनै फैनानै मदद होफैगोन बेखिनिखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो दिनैनि जोंनि जिखिनि सावरायनाय बे गसाइगाव साब डिभिजन सावरायनाय बेखिनि थांखि आरो बेखिनि मेटारखौ लानानै दिनै बेवहाय गुरुत्वपूर्ण जों सावरायनाय जादों। थेंक इउ।